खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 9 मे 2023 बारायजानाय मंगलबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बरसापारायाव साउथ पइन्ट फरायसालिनि सासे फरायसाखौ थैना थानाय थासारियाव बोखांनो हादों आरो बेनि गोथै सहखौ हस्टेलनि 4 ताला बिल्डिंनिफ्राय बोखांनाय जादों। थैनाय गथ'आ 12 थाखोआव फरायगासिनो दंमोन आरो बियो अरुणाचल प्रदेश रायजोनि थागिबिमोन। नाथाय बे फरायसानि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै आरो बे फरायसाया मानि जाहोनाव गावनि जिउखौ गावनो फोजोबखो ना सोरबासो बुथारखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव आसाम पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। गथायबाय पुलिसनि आखायाव गथायबाय। नाक्सालि उदखारिफोरा गावसोरखौ रौनिया हानजा आरो पुलिसनि आखायाव गथायदों। झारखंड रायजोनि रांचीआव नाक्सालि उदखारि आफादनि गासै 7 सोद्रोमाफोरा रौनिया हानजा आरो रैखाथि हानजानि सिगाङाव गावसोरखौ हाथियारजों लोगोसे गथायदों। गावसोरखौ गथायनाय उदखारि आफादनि केडारफोरनि मुङा जाबाय अमरजीत यादव, जनाल कमान्डार नीरू यादव, बे जाबाय साब जनाल कमान्डार सादेब यादव, बेबो जाबाय साब जनाल कमान्डार सन्तोष बुनियाक, बेबो जाबाय साब जनाल कमान्डार आरो अशोक बाइगा, बे जाबाय सोद्रोमा। जुलियाव बायदि बायदि रोखोमनि गोथाव रोखोमनि गोबां ओंखाम ओंख्रि संनाय जायो। बेबायदिनो जुलिनि ओंखाम जानानै गोबां गथ'फोरा लोमजाबाय, गोजांबाय आरो बेराम जाबाय। उत्तर प्रदेश रायजोनि सिङाव थानाय उसहाट ओनसोलाव जुलिनि ओंखाम जानानै 60 गथ'फोरा जाय गथ'फोरा फरायसालियाव फरायगासिनो दंमोन बिसोर गथ'फोरा ओंखामखौ जाखांनानै गोबानाय, खिनाय, उदै सानाय आरो लोमजानाय जानानै बिसोरखौ फाहामसालियाव थिसननांगौ जादों। दाङाबाजि हारियारि दाङाबाजिया सोलिगासिनो दङ। मणिपुर रायजोआव हारियारि दावहा जानाय एबा दाङाबाजि जानाय जाथाया दासिमबो जोबनो थाङाखै। बे दाङाबाजि जानाय जाथायाव गोबां सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसे गोबां सुबुंनि न' बांफोरा सिलिंखार आरो थेर बेथेर जाबाय। लोगोसे बे दाङाबाजियाव गोबां सुबुङा गारि गुरा आरो बाइकफोरखौ सावजालागासिनो दङ। नाथाय थेवब्लाबो बे दावहाया सोलिगासिनो दङ। बेबायदिनो मणिपुर रायजोनि इम्फलाव अदेबानि राजथावनियावनो इनकाम टेक्स बिफाननि सासे अफिसारखौ न'निफ्राय बोना लाबोनानै इनाय बुथारदों। नाथाय बे जाथायखौ बबे मोनसे उदखारि आफादा खालामखो बेखौ दासिमाव रावबो उदखारि आफादा सिमान लाथ'नाय जायाखै। मख'नो गोनांदि गुबैयै बे दावहाया अदेबानि दाङाबाजिया कुकि हारि, नागा हारि आरो मेइतेइफोरनि गेजेराव एसेनि थाखाय जादों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि